बे समाव मोनसे गोनां रादाब नोंथाङा माब्लाबा साइबार क्राइमनि बोलि जानांबाय नामा? माब्लाबा समाव लटारि देरहानायनि रां बिहरनाय कल, पुलिसनि महर सोलायनानै बायदि जाहोन दिन्थिनानै रां दाबिनाय कल, मेसेजआव बायदि अफारनि लिंकआव हाबनो थिननाय बायदि कलफोर एबा मेसेजफोरा नोंथांनि मबाइलावबो फैफेरबाय जानांगौ। बेखौनो बुङो साइबार क्राइम। आरो साइबार क्राइमनि गेजेरजोंनो गोबां सुबुङा गावनि बेंक एकाउन्टनिफ्राय रां, धोन सम्पथि आरो गोबां गोनांथार फोरमानलाइफोरखौ खोमानानै लानो गोनां जायो। नंगौ, आथिखालाव गोबां रोखोमनि साइबार क्राइमनि बोलि जानाङो सुबुंफोरा। बे खेबाव साइबार क्राइमखौ होबथानो थाखाय मिरुआ मोनसे गेदेर हाबाफारि आखायाव लादों। नंगौ, आथिखालाव बांबोबाय थानाय साइबार क्राइमखौ होबथानो थाखाय मिरुआ गासै 6,69,000 नंखाय सिम कार्ड आरो 1,32,000 इन्टारनेशनेल मबाइल इक्विपमेन्ट आइडेन्टिटिफोरखौ ब्लक खालामदों। गोबां समावनो फेक डिजिटेल एरेस्ट, फेडेक्स फ्रड्स आरो सरखारि मावख'आरिफोर आरो पुलिसनि महर लानानै बायदि जाहोन दिन्थिनानै रां दाबिनाय बायदिनि कल फैनायखौ जों खोनायो एबा खौरां बिजोङाव नुयो। बेफोर बायदि क्राइमखौ होबथानो थाखाय मिरु सरकारा भारतारि मबाइल नाम्बारफोरखौ दिन्थिग्रा स्पुफ्ड इन्टारनेशनेल कल्सफोरखौ ब्लक खालामनानै साइबार क्राइमखौ होबथानायनि राहा लादों। मख'नो गोनांदि टेलिकम सार्भिस प्रभाइडार्सनि हेफाजाबजों सरकारा बेफोर थगायसुला कलफोरखौ सिनायनो आरो होबथानो थाखाय मोनसे खान्थि बाहायदों। मिनिस्टार अफ स्टेट फर होम अफेयार्स बन्दी सन्जय कुमारा बुंदों, थांनाय 15 नबेम्बरसिमाव गासै 6,69,000 नंखाय सिम कार्ड आरो 1,32,000 IMEI-फोरखौ होबथानाय जादों आरो बे राहाफोरखौ साइबार क्राइमनि बेरेखायै हादरनि नोगोरारिफोरखौ राङारि थगायजानायनिफ्राय बांसिन रैखाथि होनो होननानै बुंथिदों। दिनैनिफ्राय जागायनानै 24 नबेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ। थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 24 नबेम्बरनिफ्राय 24 नबेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय। दिनै 24 नबेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान, इंराजि रावनि द आक्सियम अफ चइस, 22 नबेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय, कानाडा रावनि माथिया, 23 नबेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक, हिन्दी रावनि हाकिम, 24 नबेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन। बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय जागायबाय। बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ।